Ayo, आं मिथिगौ बियो सोरजों बेखौ मिथिनो लुबैगोन आयो बे माइनाव बिदिनिफ्राय जोंनाव थासिगोन नाथाय मानो आयो माइनाव आंनि मोजां मोननाय आं बेखौ जुलि लानो थाखाय लानानै फैबाय मा राजा नों फाग्ला जाबाय नामा नों बिमानि गन्थंखौ हास'नो नागिरदों आदा जाय बिमाया जोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय फोलावबोबाय बिफा गैयाबा बिफानि अननाय होबोबाय बेबायदि इसोर बायदि बिमाखौ नों दिनै दुखु होबाय आदा आयो आं मिथिगौ आं दिनै बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय जाय गोरोन्थिखौ सुद्रायफिननो हाया सुद्रायब्लाबो बियो रेगासि थालांखायो आयै नों फोथाय आं माइनावखौ जुलि लानानै गोजोन न'खर खुंलांनो नाजागोन नोंहा जुदि न'खर खुंनो हानायनि गोहो जाबायब्ला ला आं बादा होआ नाथाय आंनि गोजान जानानै संसारखौ जा दानिया बुंदो बे न'आव नोंसोर थानो ना बे न'निफ्राय ओंखारलांनो आदा बे न'आ नोंनि थाखाय नङा आदा थैयो थाङो जोंनि खोथा नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां आदा प्लिज आयै दा बुं आंखौ आयै नों जुदि आंनि फिसामोनब्ला आंखौ दुखु होनाय नङामोन ओंखारला बे न'निफ्राय मिथिगौ माइनाव जेब्लानिफ्राय जों सानैनि जुलिया जादोंमोन बै समनिफ्रायनो दुखुआ जोंखौ साग्लोबदोंमोन जानो हागौ जों सानैनि फाफा मावनायानो जोंखौ खैफोदाव खोख्लैबाय माइनाव आंखौ निमाहा होदो आंनि बे अख्रा अननायानो आंखौ दिनै खैफोदाव खोख्लैबाय बिमा बिफानि खोथाखौ नेवसिना गावनि दान्दिसेल' गोजोननायखौ लुबैनायानो आंनि देरसिन गोरोन्थि थांखांनाय खोथाफोरखौ रायखांनानै गोसोआव दुखु सोना दालाबावसै हाजारखि दुखु दाहा सहायनाङाथों मानो जोंथ' थांनानै दङ मानसि जानानै गोरोन्थिखौ बयबो मावखायो बेखौ बुजिनायाबो मानसिनि खामानिखा गोरोन्थिखौ मावदों जेब्ला नोङो दुखु खस्थ'खौबो सहायनांगोन थां नों नोंसिनि न'आव थांनानै नोंसिनि आइजों खेबसे रायलायना फै गोरोन्थिनि थाखाय बिमा जानानै खेबसेब्लाबो निमाहा होखागोन
माइनाव थारैनो नोंनि गोसोआ जोबोर बुजिना जागोन माइनाव आं आइनि खाथियाव थांनानै आइनि आथिङाव हमनानै निमाहा बिहैगोन सोर नोंलाय आरो बेयाव मा लांफैदों Ada. आदा सोर आदा दंबावो नोंहालाय आयै जाय फिसाया बिमानि जिउ आरो मान सन्मानखौ जानानै होयो बेबायदि मानसिया आंनि माब्लाबाबो फिसा जानो हाया आयै aku di mana aku di mana Haap ada, ubedi ini gathana duguna pikiran, bye. फंबाय इस्लांबायलै Amale ada, hinjaw nang manca. Nungaba, hargana, bajiya, dosraजों. फंबाय जिनिसनांसो आरो लांनो लांनाय ज'आ Para talangलै, hinjaw nang manca. Nungaba खारजागोन. ओरैनोबा आजिखालि बोथोरफ्रा बारा थिग नङा. बेजोंबा बेजों खारनाय आं खारनो लुबैसो फंबाय हिनजावा आंना माबा होनो मिथिबाय दा बुजिनोसै मिथिबाय फंबाय जिनिसना मिथिबाय दा फंबाय एसे लोंबाय दे फंबाय दे थांदो दे आदा फंबाय ओइ फंबाय फंबाय औ जाबाय दे लोंनो फंबाय लोंनो ओइ आं लोङालै दे फंबाय दे दे फाग्लाया हिनजाव सासे मोननानै जौ फाग्लासो जाबाय मालाबा सोरजोंबा लाना खारजाबासो Mainao? Oh, Mainao! Mainao? Không nói cái đồ lại, hả? Mainao.
मानो जौ लोंलाबायनानै फैखो? जौ लोंनो सोरबानि होनानै जौ मोनलोंनांगौ? आं जौ लोङाखैमोन आं जौ लोङा। लोङाखैबासो मानोबा थाबायलायनो रोङि जाना फैदों। नों मा सानमारखो? मानो बिदि जालांखो? आं मा साननो? सोरनि थाखाय? नों गावनि थाखाय सानाब्लाबोथ' आं आरो नैबे फैनो गोनां गथ'नि थाखाय साननांगोन। फैनो गोनां गथ'? सोर फैनो गोनां गथ'? नोंनि बे उदैनि गथ'आ? जों दिनै जेरै गावनि बिमा बिफाखौ दुखु होदोंना, थिग बेबायदिनो बे गथ'आबो उनाव जोंखौ दुखु होगोन। नाङा आंनो बेबायदि फिसाखौ, उदैयावनो बुथार। नों मानो बिदि बुंलाबायदों? गासैबो गथ'आनो बेबायदि नङा। नोंहा एसेबो साननाय गैया नामा? बे गथ'आनो सानसे जोंनि संसाराव सोरां लाबोगोन। नों मानो जेबो फोथाया? आं फोथाया। आंनि जिउआव अननाय आरो फोथायनाय गैला। नों फिनि गोसो, नों फि। आंनो नाङा, आंनो नाङा। आं उन्दुबाय, आंनो नाङा। सबानिया स्ट्रेम द्रोम मोनलायदों।